थाइजौ गोथां नै बानलु संख्रै नोंथांमोना साननो हागौ दाबायदिखि थाइजौ मोनो गदाय फांसे दङमोन सावना माबायदि मोजां खोनादों ना दुलुमानि देउरि ना सरि हाय आदा मा खबर मोजां नै थाइजौ जादों आङो बै फन फैना होदों oke dia दुलुमानि देउरि बर'ना देउरियाबो ना देउरि टाइटेला आं मोजां मिथिया दै सोंनाय जाबाय आयौ आङो डिसक्रिपसनाव लिंक होदोंमोन ना बै सिगांनि भिडिअफोराव गासिबो मदद होलायदो नङा होमबा आंबो फार्स्ट टाइम बेफोरबायदि लिंक होनानै नोंथांमोनखौ मदद होनो आखायाव लादो येस ब्र येस बर' फ्रम बरपेटा दुलुमनि देउरिया बरपेटानि बरपेटायाव जों आदैमोन दं जोंहानि मेन जायगाया जोंनि आफानि मेन जायगाया बरपेटा आरोना बरपेटायाव खिन्थु नुवाखै आं बरपेटायाव जोनोम जायाखै आरोना बेनिफ्राय बरपेटाया मेन आरो जोंनि आफामोननि आफानि फंबायमोन दं आफानि फरियालानो दं आरो बरपेटायाव मा खालामदों आदा माबोरै खबरा अनजु बसुमतारी मोजां आं नोंसोरनि माबाखौ चेनेलखौ डिसक्रिपसनाव होग्रा जाबाय हा होदों आरोना आं नोंसोरनि थाखाय खावलायनाय मानि आं एक्सेप्ट खालामदो नोंना मा गामि आंना धेमाजिसो धेमाजियाव फैबाय जाना जायगायानो चेन्ज जाबाय थायो मायाव मायावबा उन्दैनिफ्रायनो बिराद जायगा मा मोनसेखौ होनो आरो जोंना आफाना मोनसे आइना मोनसे सब माने डकुमेन्टफोरानो बेलेग बेलेग गोजा ओमफ्राय दा एनआरसिया माबा जाबाय आरो एनआरसियाव मोजां जाबाय माने क्लियार जाबाय आरो एनआरसिया थाजोब्बाय नालाय मेन जायगाखौ बुंनो हानाय जाबाय आरो नङाबा सिगांनिया आयु बहुद जामेलामोन थाइजौ जादों आं थाइजौ गदायनो जोंनिया दै आथिं मिजौलायलांबाय नोंसोरजों रायलाय रायलायनि मा ओंख्रि जानायमोन आदा अनजु बसुमतारी माबा लाव ओमफ्राय भिन्दि ओमफ्राय दालि बानलुबो जादेराबा जानाय नङा होमबा
गस्ला जिलाफोरसो गानलाबायलै आं नै नोंथांमोना नायनानै मिनिनो हागौ जानला मानलासोखा मालाय बायदि धोनि न'खरनि नङा नालाय नङा होनबा साउन्डआ माबायदि खोनादों आंनि बुंनायखौ मोजां खोनादों ना स्रा स्रा कमेन्ट हरलाय थाइजौ जानो लांफै थाइजौ जानो लांफै आंखौबो आदा नों थाइजौ ल' बेटारि देखायबाय दोनथ'नोसै दै लाइभखौ ल' बेटारि देखायबाय आंना आं उनाव लाइभ फैफिनसिगोन दे अन्नानै गासिबो मदद होलाय आं डिसक्रिपसनाव आं जायनिखौ मोजां मोनो माने जायनिखौ माने मोनदों आरो लिंक जायनि भिडिअखौ आं नुनो मोनदों बेखौ सोरबाफोर होजानो लुबैबा प्रमट खालामजानो लुबैबा हरबानो जाबाय बेटारि ल' देखायबाय थाबाय आंना